दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो माहारियारि आफाद जनाय जिल्ला बर' साहित्य सभा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफाद बोखावि लखिमपुर जिल्ला एक्सपिएलटि वेलफेयार ससाइटि आरो XNDP इउनाइटेड फराम धेमाजि जिल्ला आरो सारेन्डार NDP बाथौ महासभा ब्रह्म धर्म गुबुन गुबुन जेसांखि माहारियारि आफादफोर दङ जों जयै नैबे बर' कछारी अनसाय गावहाय खुंथायनि नब्लाङाव जिरायलायनानै मोनसे गरन्थ'आव फैयो जिहेतु जोंनि जिबिलाक दाबि दावहा दिनैसिमबो मावफुंनानै होजोबाखै गभर्नमेन्टआ बेनि सायाव जोङो फैगौ आगस्ट दाननि 7 अक्ट'आव मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। खुद्रिसारनाय हाबाफारिया गिबियावनो जाहैबाय बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव गामिफोरखौ सोसनजोबनानै बिनि बियाबखौ दानानै बिसायख'थि फाथिनाय आरो बेजों लोगोसे जिहेतु जों गोदो आन्दोलनखौ जयैनो खालामदोंमोन बिटिआरनि बायजोआवबो जिहेतु गोबांथार बर' सुबुं दङ बे बर' सुबुंनि जौगाथायनि थाखाय स्पेशल पेकेज जोंनोबो नांगौ बेखौ लानानै आरो बेजों लोगोसे जोंनि बर' मिडियामनि जिबिलाक फरायसालिफोर दङ बे फरायसालिफोरा जाहाथे थांनानै थायो बेनि थाखाय स्पेशल रिक्रुटमेन्ट होनाय मानोना जोंनो आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाथ्रा खादोंमोन जे बिटिआरनि बायजोआव मोनसे बर' मिडियामनि थाखाय स्पेशल मोनसे रिक्रुटमेन्ट खुंना होगोन होननानै गतिके बेखौ मावफुंनायनि दाबियाव आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंआव थानाय गोलाव मोनसे पेन्डिं इस्यु बे कार्बि आंलंआव रायजो जानाय बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल हिसाबै मर्यादा मोननाय बेनि दाबियाव आरो बेजों लोगोसे जिहेतु सुक्तियावनो दङ बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गोलैयै जिबिलाक बर' एबा ट्राइबेल गामिफोर दङ बेखौ बिनि हा हुखौ रैखाथि होनाय आरो लोगोसे बेखौ होनो थाखाय माइक्र' लेभेलाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दानाय दिनै बेखौबो मावफुङाखै गासै बेफोर दाबिखौ लानानै धेमाजि जिल्लानिफ्राय बे आन्दलना जागायजेनगोन फैगौ आगस्ट दाननि 7 अक्ट'निफ्राय बेनि उनाव जों गलाघाट गुबुन गुबुन जिल्लायावबो बेखौ खालामगोन आरो जोंनि दाबिया बेनो जिहेतु जों बर' हिसाबै जों जिहेतु आलादायै बिटिआरनि बायजोआव मोनसे गावखुंथाय मोनबाय बे गावखुंथायाव आसामाव थानाय बिटिआरनि बायजोआव थानाय गासैबो बर'फ्रा बे काउन्सिलाव हाबजोबनो मोननांगौ जिखुनु काउन्सिलावनो सिङावनो थायाथों मानो गासैबो बे काउन्सिलनि सिङाव थाजोबनांगौ होननानै बे डिमान्डखौ लानाय जादों।